हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय। ओमफ्राय जों दिनैहाय तेजपुराव थांनो नागिरदों। तेजपुर पार्कआवहाय बेरायनो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो। ओमफ्राय नै जों दायो आब' दं, ओमफ्राय रानि, ओमफ्राय आजा दङ। रानिया तेजपुर पार्कआवहाय थांनो लेंबाय थादो आरोना, पास जानायखाय आरो। तेजपुर पार्कआव ओमफ्राय बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोरा, नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। निजुम सारियालि मोनफैबाय आरोना जोङो। ओमफ्राय दायो गुमैखौहाय लोगो हमनानै थांनोसै। ससे थाबायदों, गुमैखौ लोगो हमनानै थांनो। हा? ओं बेनो हस्पिटाल बियो। फै हस्पिटाला खृष्टान हस्पिटाल तेजपुर। जों ओरैनिफ्राय फैबाय आरोना। ओमफ्राय जों दायो बिथिं थांसिगोन। सफैबाय नै लोगोफोर, जोङो हाबजेननोसै। फैना हगारना हो। मोजांथार लोगोफोर, दिनैसो आंबो फार्स्ट टाइम फैदों। मन्दिराव हाबनोसै जोङो, एसे खुलुमनोसै, फैनाय एसे खुलुमनानै थांसै आरोना जोङो। ये गुवारखा नायनो फैग्राफ्रा बेरायनो फैग्राफ्रा। ओमफ्राय जों दा एसे बिथोराव हाबहैबावगोन आरोना, जों हाबहैयाखैनो, मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरो। दुंगानो जि गोसाखा लोगोफोर, जोंना बेरायनो फैया गरम जाबाय। आजा मोजां मोनबाय फैनो मोनना? रानि बोरै नांखो? हा? मोजां? मोजां नांगौ? ट्रेनाव? ए नायलांबाय थादो लोगोफोर। अग्निगर होनो आरोना जों फैनाय पार्कखौहाय। ओमफ्राय आंबो फैफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट फैफेरदों आरोना लोगोफोर। नायनो मोजाङानो। ओमफ्राय दा हाबलांगासिनो आरोना, जोङो मोनहैथ'वाखै। हेलौ अग्निगराव फैनाय मालाय बिथिंजाय गोजान गोजाननि फैनायफ्रा पिकनिक जालाङो आरोना। बेयाव ओंखाम ओइयो हाजोसो आरोना, गोजौथार। ओमफ्राय गाहाय नुदों आरोना मबाइलाव, नुबा गोजौसो गाहाय नुयो मबाइलाव। हा गाखोना नायनो? हा लामायाबा ओइ नैथिं गाखोग्रा दंखायो, फै। टिकेट लादो नै सासेयाव 30 थाखानो।
मोजांथार ना दे फैदो फैदो ज'जों खिथु सालायलायबाय हुइलां गाखोनो नागिरनाया हुइलांनिफ्राय जलद' सोर फैयाखै मोजांथार सान्दुंआबो जि गोसाखायो आयौ बेयाव गाखोनाया बारदिं खालायग्रासो बियो बारदिं खालायग्रासो इयाव हमलाय इयाव हमनानै ओरैजाबो इयाव हमनानै बारदिं खालायग्रासो इयाव ओइ ना इयाव मैखौ गाखोनो होनदो गाखोदो दे ओइ मानो गाखोआ ओरैबो थांजायोदा माथो गोजौ गाखोनोसै बेयाव गाखोनोसै आरोना जों लोगोफोर नोङो ओरैजाय गाखोलांसै गाखोआ मानो गाखोलानो हाबा हाला नोङो गाखोनि र' आरो मोनसे पार्कआव थांनो नागिरदों पार्कआव थांनानै 10 थाखा लाङो 20 थाखा लाङो गुमैयासो मिथिगौ आरोना जों ओमफ्राय दायो दखान जिङाव दंफैयो आरोना जि गरमखा सान्दुंआबो जि गोसा दुंखादों गोलोमफुजोब्बाय हौनाया जाया ओमफ्राय नै आब'आथ' गालांजाबाय थायो थाबायनो हाला सफैलायबाय जोङो आरोबाव असमियानि जिराय नालाय बुजियाबो माजों टिकेट आरोना जेननायनि गेट टिकेट दानदोंमोन Aku pengen dapat buat bukannya mana? Tapi nak kalau kita ni pun dia mana lagi kado dan ni mana apa? Mana mana punya dia? Kau tu berdihun apa? Cipin berdihun tu? Itu langun apa? Ini mana punya? Oh itu langun. Itu moजाङानो ना? Dia माबा फुख्रि दंलायो आरो दै फुख्रि. लोगोफोर बेबो मोजाङानो. स्कुल बन्द'नि मानसिफोरा बिराद बेरायनो फैसावसोरो नैथि गेलेग्रा दङ बायदि फुख्रि दङ दिनैसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर आंबो तेजपुर पार्कआव फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट फैफेरबाय आरोना बेरायनो ओमफ्राय मामाथाय इयो कालि खोमा इयो कालि इयो माबा राबन ओमफ्रायो मोसा ओमफ्राय बै खर' मोनथामा माथाय ओमफ्राय इयो गनेश ओमफ्राय नैथि मानि खर' दंबावो नायनोसै र' बेबो एखे खोमा ए मिथियालां बिनि नामखौ तू समझा सोंखौल' मिथिसिगोन दे बे गान्दा नहीं तू समझा नहीं मिथिला आङो ओमफ्राय नै इयो जाहैबाय हेलिकप्टार जों गाहायाव दं आरोना ओमफ्राय नै इथिंजाय दङ ओरैजाय दंबावो ओमफ्राय इथिं थांफाखै आरोना जोङो ओमफ्राय नैयाव रानिमा हेलिकप्टाराव गाखोयो आरो इथिं फैदों
नै हेलिकप्टारा बिराद गिदिरखा गुवाहाटि थांनाय गाखोदो बिमा हाबनानै दलद थाग्रा नामा गिदिङो नामा गिदिङा ना माने रानिया जुथ्रुबाय ओमफ्राय दा हैलाङाव गाखोलांसै नामा इयावबो मोनसेया जनायसै खोमा इयाव गाखोदो गथ'फोरनि गेलेग्राफोर गोजा ना हैलाङाव गाखोनो दे गाखोलाय बिमाया दे दहायनि बायदि आंनि बायदि गोलैजागोनबो दे नै आब'आ गाखोबाय हनै रानिया नारना होलाया जा गोसा थांनो बालायलायो जायगायाव लोगोफोर जोंनि स्टेसन मोनफैबाय पार्कनिफ्राय बेरायनानै फैबाय आरोना जोङो मोननै पार्कआव हाबबाय चित्रलेखा ओमफ्राय अग्निगड़ मोननैयाव हाबनानै बेरायनानै फैबाय आरोना नै स्टेसनाव दङ ट्रेन नेगासिनो फैथ'वाखै सारिथायाव फैयो ओमफ्राय हनै गेलेना हगायाखै बिसोरो गेलेगासिनो दं आरो ओमफ्राय नैथिं दं आब' जिरायना दं सियारावहाय जिरायनानै साहा लोंखांबाय आरोना जों मोनसेया मोजां जायाखै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला लाइक हरदो माबा कमेन्ट खालामहरदो अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला बे ससेयावनो भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय